Hello friends, this is Bipul Ramsari. Welcome to BR Classes. दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि टपिकनि मुङानो जाबाय टप 14 slogans given by Indian leaders. खोब इम्पोर्टेन्ट टपिक बियो। कम्पिटिटिभ आनजादफोराव बे टपिकनिफ्राय जोङो मोनसे नङा मोनसे कुइसन फैनाय नुनो मोनो। स' बे टप 14 स्ल'गान्सफोरखौ सोर होदों आरो बेफोर मा बेखौ दिनै जोङो दिनैनि बे भिडिअआव सावरायगोन। बे टप स्ल'गान्सआ जोंनि भारतनि खायसे उदांस्रि सोमावसारगिरि फ्रीडम फाइटार्स दैदेनगिरि पन्डितफ्रा होनाय खायसे स्ल'गान्सफोर जाय स्ल'गानखौ जों दासिमबो बाहायबाय थानाय जों नुनो मोनो। स' बे स्ल'गानफोरनि बागै जों दिनै सावरायगोन। स' जों गिबियाव नायग्रोनोसै नैबे आगसिखि होना दोननाया जाबाय आगसिखि होना दोननाया जाबाय फेमास कोड एन्ड स्ल'गान। बे जाबाय फेमास कोड एन्ड स्ल'गान आरो आगदाखि दोङो जाबाय नेम। थारमाने बे स्ल'गान आगसिखि थानाया जाबाय स्ल'गाननि मुं स्ल'गान एबा कोड। बे आगदाखि थानाया जाबाय नेम, माने जाय बे स्ल'गानखौ होदों बेखौ मोननै कलमाव राननाय जादों। जों गिबियाव जोङो गिबिखौ नायलांनोसै। गिबि बेयो मा? से नम्बर माने स्ल'गाना जाबाय इनक्लाब जिन्दाबाद। स' बे इनक्लाब जिन्दाबादखौ सोर बुंग्रोदोंमोन, सोर होदोंमोन बे स्ल'गानखौ? भगत सिं। खोब इम्पर्टेन्ट। माब्लाबा कम्पिटिटिभ आनजादफोराव फैयो, माने स्टेट लेभेलनि आनजादावथ' फ्राय फैबाय थानाय नुदों आरो सेन्ट्रेल लेभेलनि खायसे आनजादावबो RRBआनो जा SSCआनो जा खायसे आनजादफोराव जेनेरेल नलेजनि पार्टआव बेनिफ्राय खायसे कुइसन जों माब्लाबा फैनाय नुनो मोनो आरो। स' नैबे आगसिखि होनाया जाबाय मा? नै फेमास कोड एन्ड स्ल'गान आरो आगदाखि होनाया जाबाय नेम। स' सेथियाव मा होनदोंमोन जोङो? इनक्लाब जिन्दाबाद। इनकिलाब जिन्दाबादखौ सोर होदोंमोन होनना बुंबा भगत सिं। खोब गोसोआव लाखि, इम्पर्टेन्ट। आरो नेक्स्ट 2 नाम्बारा जाबाय डु अर डाइ। बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? डु अर डाइ स्ल'गानखौ होदोंमोन MK गान्धीआ होदों, महात्मा गान्धीआ होदोंमोन। जोंनि भारत हादरनि फादार अफ द नेसन महात्मा गान्धीआ डु अर डाइ स्ल'गानखौ होदोंमोन। 3 नाम्बाराव दङ जय हिन्द। जय हिन्द बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? जों जय हिन्द बे स्ल'गानखौ होदोंमोन नेताजी सुभाष चन्द्र बसआ। नेताजी सुभाष चन्द्र बसआ जय हिन्द बे स्ल'गानखौ होदोंमोन। नेक्स्ट 4 नाम्बारा जाबाय जय जवान जय किसान। बेबो फैबाय थायो। जय जवान जय किसान स्ल'गानखौ सोर होदोंमोन होनना बुंबा लाल बाहादुर शास्त्री। गोसोआव ला, लाल बाहादुर शास्त्री। नेक्स्ट जाबाय 5 नाम्बारा जाबाय पुर्ण स्वराज। पुर्ण स्वराज बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? जवाहरलाल नेहरूआ। जवाहरलाल नेहरू। पुर्ण स्वराज बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? जवाहरलाल नेहरू। नेक्स्ट 2 नाम्बारा जाबाय बन्दे मातरम। बन्दे मातरम। बे बन्दे मातरम बे स्ल'गानखौ बे कोडखौ सोर होदोंमोन? बंकिम चन्द्र चेटार्जीआ। गोसोआव लानो गोनां, खोब इम्पर्टेन्ट। बंकिम चन्द्र चेटार्जीआ मा होदोंमोन? बन्दे मातरम होननाय बे स्ल'गानखौ होग्रोदोंमोन गिबियावनो। आरो 7थि स्ल'गाना जाबाय आराम हाराम हाय। आराम हाराम हाय। हिन्दी माबा बाथ्रा आरो बेयो आराम हाराम हाय। बेयो बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? जवाहरलाल नेहरूआ। जवाहरलाल नेहरूआ होदोंमोन आराम हाराम हाय। खोब इम्पर्टेन्ट बेबो। आरो नेक्स्ट 8 नाम्बारा जाबाय सत्यमेव जयते। सत्यमेव जयते बेखौ सोर होदोंमोन? बे जोंनि भारत हादरनि जा एमब्लेम, बेयाव बे सत्यमेव जयते लिरनाय थायो। बे सत्यमेव जयतेखौ सोर होदोंमोन? गिबियाव सोर होदोंमोन बेखौ? पन्डित मदन मोहन मल्लभिया। पन्डित मदन मोहन मल्लभिया। गोसोआव लादो इखौ, खोब इम्पर्टेन्ट। आरो 9 नाम्बारा जाबाय जय जवान जय किसान जय बिगियान। बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? जय जवान जय किसान जय बिगियान। जय जवान जय किसानखौ सासे बुंदोंमोन इयाव माने लाल बाहादुर शास्त्रीया, खिन्थु इनिया मा ससे बारा दङ। जय जवान जय किसानल' नङा, मा जय बिगियानबो दंबावो। जय जवान जय किसान जय बिगियान। बेखौ सोर होदोंमोन? अटल बिहारी बाजपेयी। गोलावसिना अटल बिहारी बाजपेयी, गुसुङा सोर? लाल बाहादुर शास्त्री। गोसोआव लाखि। नेक्स्टआव जाबाय 10 नाम्बारा जाबाय 10 नाम्बार पइन्टआ जाबाय मा? स्वराज इज माय बार्थ राइट। स्वराज इज माय बार्थ राइट होननायखौ सोर बुंदों? बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? बाल गंगाधर तिलकआ। स्वराज इज माय बार्थ राइट। बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? बाल गंगाधर तिलक। आरो 11 नाम्बार पइन्टआ जाबाय 11 नाम्बार स्ल'गाना जाबाय तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा। तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा। स्ल'गानखौथ' बुजि मोनदों, हिन्दी बाथ्रा बेयो। मा? तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा। बे स्ल'गानखौ सोर होदोंमोन? सुभाष चन्द्र बसआ।
नेताजी सुभाष चंद्र बोसआ नेक्स्टआव 12 नम्बरा जाबाय 12 नम्बर स्लोगाना जाबाय सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा बे स्लोगानखौ सोर होदोंमोन बे कोडआ सोरनि होनना बुङोब्ला इकबाला होदोंमोन बे स्लोगान बे कोडआ सोरनि इकबालनि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा बे स्लोगाना जाबाय इकबालनि गोसोआव लाखिनो गोनां नेक्स्टआव जाबाय आरो मोननै दंबावो मोननै बना 13 नम्बर पॉइंटआ जाबाय 13 नम्बरा जाबाय डोंट टेक रेस्ट आफ्टर योर फर्स्ट विक्ट्री बिकॉज इफ यू फॉल इन सेकेंड मोर लिप्स आर वेटिंग टू से दैट योर फर्स्ट विक्ट्री वाज जस्ट लक खोब इम्पोर्टेन्ट बाथ्रा बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन बे स्लोगानखौ सोर होदोंमोन बे कोडआ सोरनि एपीजे अब्दुल कलाम जोंनि भारत हादरनि बारग' हादोरगिरि एपीजे अब्दुल कलामनि बे कोडमोन बेनि स्लोगानमोन डोंट टेक बाथ्राया एसे गोलाव ओंखायनो एसे बर'जों बुंनानैसै डोंट टेक रेस्ट बुजि मोनखादो डोंट टेक रेस्ट जिरायनो नाङा होनना बुङो रेस्ट लानाङा आफ्टार योर फार्स्ट विक्ट्री गिबि देरहानायाव गिबि देरहानायनि उनाव फार्स्ट विक्ट्रीनि उनाव जिरायनो नाङा होनना बुंदों मानोना बिकज इफ यू फॉल इन सेकेंड जुदि नों सेकेन्डआव जेनफिनोब्ला सेकेन्डआव गोलैफिनोब्ला अब्ला मोर लिप्स आर वेटिं टू से दैट योर फर्स्ट विक्ट्री वाज जस्ट लक गोबां गुस्थिफोरानो थारमाने गोबां मानसियानो बुंनो नेनानै थायो नामा नेनानै दोङो जे मा नोंनि गिबि देरहानाया मामोननो बियो खाफालसोमोननो बाथ्राखौ बुजि मोनदों ना जुदि फार्स्ट मोनसेल' देरहानायबा हयथ' बेखौ गोबां मानसियानो बुंनो नाजागोन जे बे मा हयथ' लाखनि थाखायसो देरहादो लाखनि थाखायसो जादो बेबायदि मोनसे बुंग्रा मानसि दङ स' बेखौनो बुंदो नों जुदि फार्स्ट विक्ट'रियाव माने फार्स्ट विक्ट'रिनि उनाव जिरायनो नाङा जुदि नों सेकेन्डआव जेनोब्ला अब्ला मानसिफोरा बुंगोन जे नोंखौ गोबां मानसियानो बुंगोन जे बे गिबि देरहानाया गिबि विक्ट'रिया मामोननो जास्ट लाखसोमोन बे माने खाफालसोमोन खाफालनि थाखायसो देरहादो खाफालनि थाखायसो भिक्ट'रिया जादों आरो सेकेन्डआव गोलैफिनबाय बायदि ओंखायनो जों खेबसेयावनो थाबथानाङा भिक्ट'रिया कन्टिनिउसलि जानांगौ फार्स्टआवबो जानांगौ सेकेन्डआवबो जानांगोन अब्लासो नोंखौ नोंनिजों जानाय नोंनिजों देरहानाय होनना बुंगोन स' बेखौनो बुंनो थांदोंमोन एपीजे अब्दुल कालामआ नेक्स्ट 14 नम्बराव जाबाय जोबथि बेनो जाबाय जोबथि स्ल'गान एबा कोट बे जाबाय सम्पूर्ण क्रान्ति टटेल रिभलिउसन बे सम्पूर्ण क्रान्ति हिन्दी बाथ्रा माने टटेल रिभलिउसन माने मा होनना बुङो आबुं सोमावसारनाय आबुं बिग्रायनाय रिभलिउसन बे सोमावसारनाय बेखौ सोर होनदोंमोन जय प्रकाश नारायण होनना बुंदोंमोन जय प्रकाश नारायण टटेल रिभलिउसना सोरनि कोट सोरनि स्ल'गान बियो जय प्रकाश नारायण बिदिनो गोबां दैदेनगिरिफोरा गोबां माने फ्रिडम फाइटार्सफोरा माखासे स्ल'गान होदोंमोन उदांस्रि सोमावसारनायनि समावबो आरो उदांस्रि सोमावसारनायनि उनावबो खायसे माने मोजां माने स्ल'गान होदोंमोन जाय स्ल'गानखौ जोंनि दा प्रेक्टिकेल लाइफफोरावबो जोङो बाहायनाय नुनो मोनो आरो खायसे उदांस्रि सोमावसारनाय खायसे माने बिग्रायखांनाय खायसे आफादफोरा बेबायदि माने स्ल'गानफोरखौ होनायखौ जों नुनो मोनो आरो बे इम्पर्टेन्ट स्ल'गानफोरनि मादाव नैबे 14आ खोब माने टप स्ल'गान्स आरो आनजादनि कम्पिटिटिभ आनजादफोरनि थाखाय जोबोद गोनांथार स' बेखौ स्क्रिनशट खालामना ला आरो लिरनानै खेबनैसो प्रेक्टिस खालामबानो गोसोआव थागोन दिनैनि भिडिअ'आबो एसेनोसै आसा खालामो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला प्लिज लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं